लोगोफोर जेब्ला जोङो गिदिर गिदिर इउटुबारफोरनि चेनेलाव हाबनानै नायो अब्ला जोङो नैबेबायदि डिसक्रिपसनाव फेसबुकनि लिंक, टेलिग्रामनि लिंक, इन्स्टाग्रामनि लिंक होनानै लानाय नुयो। दा जोङो बेफोरखौ माबोरै होनानै लानो हायो आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो। दा नोंथांमोनाबो जुदि इउटुब चेनेल दङब्ला, नोंथांमोनाबो इउटुब चेनेल खुलिदोंब्ला, नोंथांमोनाबो बेबायदि होनानै लानो गोसो दङब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै लास्ट जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांनो नाजागोन। दा बेखौ होनानै लानो थाखाय नोंथांमोना क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामदो। क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामबानो जाबाय इउटुब स्टुडिअ'। नै दा आं बेयाव आंनि गुगोलाव आङो सार्च खालामनानै लानोसै इउटुब स्टुडिअ'। दा सार्च खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। नोंथांमोना सिगांग्रो नैबेखौ डेस्कटप मड होनानै लाग्रोबानो जाबाय। डेस्कटप साइडआव नोंथांमोना क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बेनि उनाव बियो डेस्कटपआव अपेन जागोन। बेनि उनाव नोंथांमोना नै बाहाय नुनो मोनदों लगइन। नैबे लगइन अपसनाव खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दा आं बेयाव खनसे क्लिक खालामसै। माने नोंथाङा नोंथांनि इउटुब चेनेलखौ माने क्रोम ब्राउजाराव अपेन खालामनानै लानांगोन लोगोफोर। माने डेस्कटप साइडआव अपेन खालामनानै लानांगोन। दा नै नोंथांमोना जेब्ला अपेन खालामो नोंथांनि इउटुब चेनेलखौ अब्ला नोंथांमोना नैबेबायदि नुनो मोनगोन। नै बेबायदि नोंथांनि भिडिअ', नोंथांनि बेनार, नोंथांनि चेनेलनि नाम बेफोरखौ नोंथाङा नुनो मोनजोबगोन। दा नोंथाङा बेयावनो गासिबो इउटुबनि सेटिंफोरखौ खालामनानै लानो हागोन। दा नोंथांमोना जुदि गाव गावनि टेलिग्राम लिंक, इन्स्टाग्राम लिंक, फेसबुक लिंकखौ इउटुब एबाउटआव होनानै लानो सानदोंब्ला नोंथांमोना नै बाहाय नुनो मोनदों नै मोनसे आइकन, मिउजिकनि आइकन नुनो मोनदों। नोंथांमोना नैबे मिउजिकनि आइकनाव खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। दा नै क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव इउटुब इमेज माने बेनार इमेज, नोंथाङा बेनारबो चेन्ज खालामनो हागोन, नोंथाङा प्रफाइल पिकचारबो चेन्ज खालामनो हागोन। बिनि गेजेरजोंनो नै दा बेयाव दंखायो चेन्ज अपसन। नै बेनारनि साइडआव दङ चेन्ज अपसन आरो प्रफाइलनि साइडआवबो दङ चेन्ज अपसन। आरो नोंथाङा बेयाव नोंथांनि चेनेलनि नामखौबो चेन्ज खालामनानै लानो हागोन। गोसोबा हेन्डेलखौबो चेन्ज खालामनो हागोन। डिसक्रिपसनाव नोंथाङा माबाफोर लिरनो गोसोब्ला लिरनानै लानो हागोन। दा लोगोफोर बेबायदिनो नोंथाङा गाव गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथाङा फेसबुकनि लिंक, इन्स्टाग्रामनि लिंक होनानैबो लानो हागोन। नै बाहाय दंखायो लिंक, नै बाहाय मोनसे लिंक अपसन दंखायो लोगोफोर। नै आं सिगाङाव माने फेसबुकनि लिंक होनानै लादोंमोन आङो। नै बेयाव नोङो लिंक टाइटेल होनाय नुनो मोनदों। बेयाव आङो फेसबुकनि लिंक होनानै लादोंमोन सिगाङाव। दा आङो बे फेसबुकआव आंना गोदान खुलिनाय दङ। आं दा बे गोदान खुलिनायनि लिंकखौ होनानै लानोसै लोगोफोर। नै दा आङो बेखौ दाननोसै। दा बेखौ दाननानै लानानै आङो दा गोदान फेसबुकनि लिंक होनानै लानोसै। फेसबुक आरो टेलिग्रामनि लिंक होगोन आङो। नोंथाङा गोसोब्ला नोंथाङा टुइटारनि लिंकबो होनानै लानो हागोन, टेलिग्रामनि लिंकबो होनानै लानो हागोन आरो इन्स्टाग्रामनि लिंकबो होनानै लानो हागोन। नोंथाङा जेखौ गोसो बेखौनो होनानै लानो हागोन। दा नै आंना फेसबुकनि लिंकखौ आङो मोनसे नटआव सेभ खालामनानै दोनखादों। आं दा बेखौ कपि खालामनानै लाबाय आरो नैबाय पेस्ट खालामनानै होनोसै आङो फेसबुकनि लिंकखौ। आं दा बेयाव पेस्ट खालामनानै होबाय नै लोगोफोर। दा बियो मोनसे जाबाय, बेयो जाहैबाय आंनि फेसबुकनि लिंक लोगोफोर। दानिया नोंथांमोना जुदि आरो गोदान लिंक होबावनोबा, नोंथाङा आरो टेलिग्राम लिंकफोर बा इन्स्टाग्राम लिंकफोर होबावनोबा नैबे नोंथाङा नैबाय खनसे क्लिक खालामनांगोन एड लिंकआव। नै एड लिंकआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथाङा नैबाय टाइटेलखौ लिरनांगोन। नोंथाङा मानि लिंकखौ होनो। आं दा बेयाव टेलिग्राम लिंकखौ होगोन, बेनिखायनो आङो नैबाय टेलिग्राम होबाय। टेलिग्राम लिरनानै नैबाहाय नोंथाङा टेलिग्रामनि लिंकखौ होनानै लाबानो जाबाय। आंना दा टेलिग्राम लिंकखौबो आङो नटआव सेभ खालामनानै दोनखादों। दा आं नटआव फैनानै टेलिग्राम लिंकखौ कपि खालामनानै लानोसै। कपि खालामनानै आङो नैबाय पेस्ट होनानै लानोसै। नै बेयाव आङो पेस्ट होनानै लानोसै। दा आं बेयाव पेस्ट होनानै लाबाय। बेनि उनाव आरो नोंथांमोना इन्स्टाग्राम लिंक होबावनोबा नैबे एड लिंकआव खनसे क्लिक खालामनानै होबावदो। होनबानो नै नोंथाङा बेयाव इन्स्टाग्राम लिरदो, बेयाव इन्स्टाग्रामनि लिंकखौ होनानै लादो लोगोफोर। दा आंना इन्स्टाग्राम खुलिथ'नाय गैया, बेनिखायनो आङो दा होथ'ला। आङो उननि समाव होनानै लागोन। दा नोंथाङा होथ'लाबा नैबाहाय डिलाइट अपसन नुखायो, नोंथाङा दाननोबो हाबसिगोन गोसोबा। दा आङो आंनि इउटुब चेनेलाव मोननै लिंक होनानै लाबाय। मोनसेया जाहैबाय फेसबुकनि लिंक आरो मोनसेया जाहैबाय टेलिग्रामनि लिंक। गोसोब्ला नोंथांमोना इन्स्टाग्राम लिंकबो होनानै लानो हागोन, टुइटार लिंकबो होनानै लानो हागोन, जेरै गोसो ओरैनो होनानै लानो हागोन नोंथाङा। दा नोंथाङा बेखौ सेभ खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे गोजौआव फैनांगोन। नै दा आं बेखौ सेभ खालामनानै दोननोसै। दा सेभ खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे पाब्लिकआव थुनानै होबानो जाबाय।
आं दा बेखौ सेभ खालामनानै लानोसै लोगोफोर। नोंथांमोना नायनो हागोन नैबे गोजौआव पाब्लिकनि अपसन दंखायो नै। दा आं पाब्लिकआव थुनाय लोगो लोगो आंनि सेटिंआ सेभ जानानै थासिगोन नै लोगोफोर। नोंथांमोना दा नुनो मोन्दों। दा बेयो आंनि मोननै लिंक होनानै लानाया सेभ जानानै थादोंना थायाखै नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनोसै आंनि इउटुब चेनेलाव थांनानै। दा नोंथांमोननि सिगाङाव आङो दा आंनि इउटुब चेनेलाव फैनोसै। दा आङो आंनि इउटुब चेनेलखौ अपेन खालामनोसै। इउटुब चेनेलखौ अपेन खालामनानै आङो दा आंनि चेनेलनि एबाउट सेक्सनाव थांनोसै नै। बेनो जाहैबाय आंनि इउटुब चेनेलनि नाम बोद ट्रिक्स। नोंथांमोना दा बेयाव नुनो मोन्दों। बेनि उनाव नोंथांमोना मर अपसनाव क्लिक खालामनांगोन। आं मर अपसनाव थुनानै नायनोसै नै आंनि होनानै लानाय लिंकआ सेभ जानानै थादोंना थायाखै नै लोगोफोर। दा नोंथांमोना नुनो मोन्दों नै डिसक्रिपसन एन्ड लिंक। दा लिंकआव आङो फेसबुक आरो टेलिग्राम मोननै लिंकखौ होनानै लानो हाबाय आङो दा नोंथांमोना नैबे फेसबुकआव थुयोब्ला नोंथांमोना आंनि फेसबुक एकाउन्टखौ नुनो मोनगोन आरो नैबे टेलिग्रामाव थुनानै नायोब्ला नोंथांमोना आंनि टेलिग्राम चेनेलखौ नुनो मोनगोन। नोंथांमोना गोसोब्ला नोंथांमोना टेलिग्राम चेनेलाव जइन जानानै थानो हागोन लोगोफोर। दा नोंथांमोनाबो गाव गावनि चेनेलाव बेबायदिनो लिंक होनानै लानो हागोन। नोंथांमोना दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। दा नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय लोगोफोर। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय।